दा 9 नं बनरगाव हिसाबै बिपिएफ राजनीतिक दोलोआ जेब्लानायसिम बिटिसि एकर्ड जाखांनायनि उननिफ्राय जे 2025 मायथाइनिफ्राय बेयाव बिसायख'थि बादायलायबोदों बेयाव बिसायख'थियाव बनरगाव समस्ति हिसाबै बेयाव गुबुन राजनीतिक दोलोआ देरहाफेराखै बेयाव गासैबो मोनफ्राम बिसायख'थियावनो बिपिएफ हान्जायानो देरहाबोदों आरो फैबाय थानाय समफोर 22 तारिखआव जानो गोनां बे बिसायख'थियावबो जोंनि बनरगाव समस्तियाव बिपिएफ राजनीतिक दोलोआ देरहानाया बे 100% फाइनाल लांद्रायाखै आं होना बेवहाय पलिटिकल पार्टिजों निश्चय केन्डिडेट जायोब्ला सासे सानैया थांफायो दा थांदों बेजोंबो फ्राय थांनाय मानसिफ्रा 70% अलरेडि रिकभाराव फैबाय आरो प्लास बेजों थांनाय हिसाबखौ जोंनाव डाटाया क्लियार दं 13टा प्राइमारि जोंना बनरगाव समस्ति हिसाबै 13टा प्राइमारियाव बबे मोनसे प्राइमारिनिफ्राय साबसे जोंनि बिपिएफआ बिजेपिआव गालांदों बे डाटाखौ जों बरननानै लाखांबाय आरो बेखौ जों बोरै मेकआप खालामनांगौ रिकभारि जों बेखौ अलरेडि खालामखांबाय आङो गोबांथार भटखौ आं होना बेवहाय बांद्राय बुङोबा अननाय जागोन आं दिनै स्पष्ट मेसेज होनो आवगायदों जोङो 4000निफ्राय 4500 लिडिंआव जों देरहानो हागोन कन्टेस्टआथ' बेयाव कन्टेस्टआ इउपिपिएल बिपिएफ बिजेपि फेक्टर गैया जोंथ' अल बिटिसि गिदिंबाय दा श्रीरामपुर टु जों गहपुर थांदों गासैबावबो जोङो हाग्रामा सारनि मोनसे फैदों जे बिपिएफखौ बयबो दा लुगैफिनदों आरो समाजाव मोनसे माने गोदान दा थासारि मोनसे सोमजिदों जे जोंनो परिबर्तनखौ जोंनो नांफिनसिगौ आरो बेखौबो जों बिपिएफखौ लानानैसो गुबुनखौ नङा दा जोंहा बिपिएफ हिसाबै दौहैनाय हिसाबाव जोंहा बिपिएफखौनो नांगौ हास्थायदों बयबो दा बनरगाव हिसाबावबो दिनै जुबिराज सारखौनो दा लुगैफिनदों मानसिफ्रा मुथते इउपिपिएल आरो बिजेपिखौ जोंनि मानसिफ्रा नाखस खालामदों आरो बेखिनि बनरगाव समस्ति हिसाबैथ' जोंहा 100% देरहाखानायखा जों मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि बनरगाव समस्तियाव 13टा प्राइमारि दं आरो जोंनि भटार्सआ गासै 56,600 दङ बेनि गेजेराव जोंनि अमेना 10,000 बारायावनो दं जोंनि अमेना गासैबो जों बिपिएफखौनो लुगैदों जों बेबायदि जाख्ल'नाय सरकारखौ जोंनो नाङा गासिबो 100% जोंनि बनरगाव समस्तिया देरहाखानायखा जुबिराज सारखौनो जों देरहाहोनो होननानै आवगायदों गासिबो प्राइमारियावनो जों गामि गामि गिदिंनानै नुबाय जे बिपिएफआ जोङो एबाराव जे सरकारानो दाखागोनखा आरो खाथां 100% जोङो सिपखौनो हाग्रामा महिलारखौनो सिप सार बानायगोन आरो जों बिराद मोजाङैनो खामानि मावनो थाखाय जों आखायाव लादों आरो सिप सारखौनो जोङो सिप खालामगोन 1600आव जोङो 30,000नि बाराया जों भटखौ मोनगोन आरो देरहासार जागोन जुजिलायनायाथ' जों बिजेपिआथ' गैखाया बिजेपिआनो जोंनि माखासे बिपिएफनिनो माखासे मानसि दंमोन नालाय बिसोरबो अलरेडि फैगासिनो दङ हाब्रां गिसिखानाय बायदि बिपिएफ हान्जायाव जगदान जागासिनो दं इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जों 100% बिपिएफआनो देरहासार जागोन